बे आंनि उनाव नुनाय भिडिअनि फुटेजआ अबे जायगानि? गुवाहाटीआव गोदानै लुबाय थानाय इन्टारनेशनेल एयारपर्ट, निउ एयारपर्ट, गोदान माने इन्टारनेशनेल एयारपर्ट बानायगासिनो दं गुवाहाटीआव। जोबोद गुवार, हाजार हाजार बिगानि बारा बे आंनि उनाव नुनाय भिडिअनि फुटेजआव। माने सिगांनि एयारपर्टनि एकदम खाथियावनो नांजाबनाय, दा गोदानै 4 लाइन बानायबाय थानाय बे 4 लाइननि नांजाबनाय निउ एयारपर्ट माने इन्टारनेशनेल एयारपर्ट। इन्डियानि गिदिर गिदिर दावहा नांग्रा उरां जाहाज थागोन आरो इन्डियानिफ्राय गुबुन गुबुन हादराव थांग्रा उरां जाहाज थागोन। जोबोद गुवार, हाजार हाजार बिगानि बारा दा लुगासिनो दं। नायबाबो नायख'नो हाया, जोबोद गुवार, माने हाजार हाजार बिगानि बारा। बे आंनि उनाव नुनाय भिडिअनि फुटेजआ गुवाहाटीआव लुबाय थानाय निउ एयारपर्ट, इन्टारनेशनेल एयारपर्ट। इन्डियानि गिदिर गिदिर दावहा नांग्रा उरां जाहाज थागोन आरो इन्डियानिफ्राय गुबुन गुबुन हादराव थांग्रा उरां जाहाज थागोन। माने नुफेरै उरां जाहाजफोरखौ नुसिगोन। बे आंनि उनाव नुबाय थानाय भिडिअनि फुटेजआ गुवाहाटीआव लुबाय थानाय निउ एयारपर्ट। माने सिगांनि एयारपर्टनि एकदम खाथियावनो नांजाबनाय, माने एखे लोगो नांजाबनाय लुगासिनो दं। भिडिअनि फुटेजखौ मोजाङै नायलाङोबा बुजिगोन। 4 लाइन बानायबाय थानाय गोदानै एकदम नांजाबथारनाय